दिनै खासिया फोथार भेरगाव समस्तिनि सिङाव थानाय खासिया फोथार भेरगाव तिनिआलि लामाखौ जोङो अन्थाइ खाम्फा गायसननो फैदों चिफ मिनिस्टार गुडविल आरआइडेफ 31 बियो मोनसे प्रजेक्ट आरो रायजो राजाफ्रा एसे आवगायाव खोन्थादों बे लामाया गोबां बोसोर गोग्लैनानै दङमोन माने दैज्लां समावहाय थांलाय फैलायनि जथेस्थ' उसुबिदा जायोमोन आरो दिनै बे लामाखौ रायजो राजाफ्रा मोननो हाबाय आरो बेनि थाखाय जोङो जोंनि बिटिसिनि माने गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारी सारखौ धन्यबाद जासिनांगोन सरकार दानाया दासिम माने 4 दान 4 मासल'सो जादों 4 मासावनो गोबां लामा दालां बायदिसिना माने अनुष्ठानफोरखौ दिनै बेखेवबाय थानाय नोंथांमोना नुदों आरो फैबाय थानाय 5 बोसोर कमप्लिट जानायनि आवगाय जोंनि सरकारा गोबां माने डेभेलपमेन्ट जागोन आरो दिनै खाग्राबारि बे ओनसोलनि भेरगाव समस्तिनि साना रायजोफ्रा जोबोद माने गोजोननाय फोरमायदों आरोखि मानोना गोबां खस्थ' जायो स्कुलाव थांनाय स्टुडेन्टफोर जोंहा माने बे ओनसोलनि रायजो राजा टाउनाव फैनो थाखाय जथेस्थ' उसुबिदा जायोमोन किन्तु दिनैनिफ्राय बिथांमोननि गोलाव समनि जि मोनसे प्रब्लेम सोलिबाय थादोंमोन बे प्रब्लेमा दिनैनिफ्राय गैला जासिगोन आरो बिथांमोना ब्लेक टपिं फाखा लामा लोगोसे कालभार्ट बे लामा बिथांमोना मोननो हासिगोन आरो बिथांमोना उन समावबो बायदिसिना डेभेलपनि थाखाय जोंनि सरकारनिफ्राय सुबिदा मोनबाय थागोन आरोखि दा बे समाव नुनो मोनदों जिहेतु बड'लेण्ड एरियायाव गोबां गामि दङ जायफोर गामिया दासिमबो सरकारनि आसुनि मोनाखै लामा सामाया जायाखै जायनि जाहोनाव हान्था मेलानि थाखाय दिनै चिफ मिनिस्टार सारा दाखालि बावै 10 तारिखआव क'क्राझाराव माने जोंनि बड'लेण्ड एकर्डआव बिथाङा फैदोंमोन बिनि थाखाय आलदा माने 1000 पेकेज स्पेशेलि लामा आरो दालां बानायनो थाखाय दाख्लै डिक्लेयार होबाय बेनि बादैबो चिफ मिनिस्टार गुडविल दङ बेनि गेजेरजोंबो गोबां माने प्रजेक्ट हमखाबाय सेन्ट्रेलनिफ्राय आरो गोबां पेकेज फैगोन आं दिनै बेखौ खुलायै बुंथ'ला नोंथांमोननो बियो माने अफिसियेल खोथा माने गोबां माने पेकेजनि थाखाय जोंनि चिफ सारा दिल्लीयाव थांनानै रायलायबोखाबाय आरो गोबां माने पेकेज फैबावगोन जोंनाव माने स्पेशेलि लामा दालां आरो माखासे अनुष्ठान प्रतिष्ठान माने गायसननो थाखाय आरो बेखौ मावफुंनो थाखाय जोंहा फाइनान्सियेल पेकेज फैखासिगोन सेन्ट्रेलनिफ्राय दा जोंहा जेबो प्रब्लेम जानाय नङा 5 बोसोराव गोबां माने जोंनि बिटिसि ओनसोला डेभेलप जागोन हाब्रु गानो गोनां जानाय नङा रायजो राजाफ्रा माने लामा दालां माने मावै माने जायै बेबायदि जानाय नङा 5 बोसोराव बिराद मोनसे स्पिड माने डेभेलप जागोन दा बेनि थाखाय जोंहा माने साननांगौ जेबो गैया जोंनि सरकारखौ रायजो राजाफ्रा लाबोदों डेभेलपमेन्टखौ साननानै दा बेनि थाखायनो बे डेभेलपमेन्टआ जोङो 4 मासावनो जाबायदि माने जोङो प्रजेक्टफोरखौ लाबाय हमबाय बेखेवगासिनो दङ आरो बेनि अनगायैबो नैबे इलेक्सन जोबनायनि उनाव आरो गोबां प्रजेक्ट गोदान प्रजेक्ट नोंथांमोना नुनो मोनगोन आरोखि बे लाखनि बेलायाव गोबां दावराव जाबाय थादों सार बुंबाय थादों जे नोंथाङा सासे सेन्ट्रेलनि इयुथनि प्रेसिडेन्ट जानानै गोबाङानो इउएसफ्रा खस्थ' खालामदोंमोन बे स्किलखौ मोननो थाखाय गोबाङानो नेना दङ 20 तारिखआव होगोन होनना खोनानो मोनदों 100 crore जितु इयुथ डेभेलपमेन्टनि प्रजेक्ट अलरेडि माने चेक जाबाय 5,000 जन इयुथनो जोङो अलरेडि चेक दानबाय आरोखि बेंकआव दा बेखौ 20 तारिखनिफ्राय जोङो होगोन कन्टिनिउ सिरियासलि होलांनानै 27 तारिखआव बे माने 2 लाख थाखा होनायखौ जों फोजोबगोन आरो बिनिफ्राय सेकेन्ड लिस्टखौ जोङो इलेक्सन जोबग्रोमोना खालामगोन टटेल माने 15,000 दाखालि बावै चिफ मिनिस्टारा होनलांनाय 15,000 प्लास जोंनि बिटिसि सरकारा होनाय 5,000 इलेक्सन जोबनायनि उनाव टटेल माने 20,000 जोंनि बेखार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माने 2 लाख थाखाखौ मोननो हागोन आरो गोबाङा कनफिउज जादों बेखौ लन नामा होनना सोंला फैदों बे 2 लाख थाखाया लन नङा एकालिन वान टाइम पेमेन्ट माने खेबसेनो बेखौ होनाय जागोन आरोखि जोंनो जेबो होनाङा सुदबो होनाङा बे लनबो नङा बेखौ मारिफिननाङा जोङो बेखौ माने बेकार लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे बिजनेस मावनानै जानो हायो बायदिसिना खामानि मावनानै जानो हायो बिनि थाखाय 2 लाख थाखाखौ वान टाइम पेमेन्ट हिसाबै होनाय जागोन मणिपुरनि मा बुङो सार मणिपुरनि गोबां दिनै बुंबाय थादों खुद्रिबाय थादों सार बेनि बेलायाव जेनेबा मोनगोन जायफोरा थालांबाय बिथांमोना सिन्था खालामनाङा आङो दिनै रायजोफोरनि सिगाङाव नोंथांमोननो फोरमायदों इलेक्सन जोबग्रोमोना जोङो सेकेन्ड लिस्ट बानायगोन आरो बियो कन्टिनिउआस प्रसेस खेबसेल' होनानै दलद थानाय नङा माने बेखौ बोसोरफ्रोमबो होलांबाय थागोन जायफोरा थालांबाय बिथांमोना इलेक्सन जोबनायनि उनाव जोङो मोनफ्रोमबो ब्लकआव अर्डार हरगोन आरो ब्लकफोरा लिस्ट बानायनानै जोंनो सेन्ट्रेलाव साबमिट होगोन आरो जोङो लगे लगेनो बयनोबो 2 लाख थाखा होनायनि प्रसेसखौ जोङो खालामगोन आरो नेक्स्टआव सेकेन्ड लिस्टआव जोङो दानिख्रुइ बांसिन बुरजा मानसिफ्रा मोननो हागोन आरो जेबो सिन्था नांगौ गैया लास्टि खालाम सार नोंथां थिग बेबायदिनो दिनै नोंथाङा सिएसबो थानाय हिसाबै थानाय हिसाबै गोबाङा दिनै इयुथफोरनि दिनै
साख्रिनि थाखाय गोबां दावराव जाबाय थादों डिपार्टमेन्टनि बेलायाव बा टेट पास जागिरिफोरनि बेलायाव नाथाय नोंथांनो गोबां मेसेज थांदों जानो हागौ मोजां मोनसे खौरां आंनोबो गोबां माने सेंग्रा सिख्लाफ्रा मेसेज हरगासिनो दङ जे टेटनि साख्रिनि एपइन्टमेन्टआ सप्तासेनाव ओंखारसिगोन टटेल माने 984 जन एलपि आरो एमइ स्कुलनि एपइन्टमेन्ट लेटारा ओंखारसिगोन स्क्रुटिनिया अलमस्ट जोब्बाय सर्ट लिस्ट बानायबाय थादों दायो मेरिट बेसिसाव सर्ट लिस्ट बानायनाय खामानियाबो जोबसिगोन आरो बेनिखायनो जायफोरा टेट क्वालिफाइ जानानै एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि साख्रिया फेब्रुवारि 28 तारिखनि आवगायावनो एपइन्टमेन्ट लेटार सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन जागोन टेट मास्टारनि साख्रिया दा बेनि थाखाय सिन्था नांगौ जेबो गैया जायफोरा माने मेरिट बेसिसाव सेलेक्सन जाबाय बिथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ इलेक्सननि आवगाय बिथांमोननो राननाय जागोन फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रिया लिगेल ना इलिगेल बिनि थाखाय मोनसे जाजमेन्ट सोलिगासिनो दङ बिटिसि सरकारनि ल' अफिसारनो बेखौ माने इनकुवारि खालामनायनि दायित्व होनाय जाबाय आरोखि दा टेटआथ' ओंखारखासिगोन सप्तासे उनावनो खिन्थु नैबे फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड साख्रि माने भिसिडिसि सेक्रेटारिनि साखरि दा बियो मोनसे इनकुवारि जाबाय थादों जुदि लिगेलब्ला थागोन जुदि इलिगेल होननानै अफिसारफोरा जुदि इनकुवारियाव जोंनो रिपर्ट होयोब्ला बेखौ माने टार्मिनेट खालामनानै गोदानै इलेक्सन जोबनायनि उनावनो माने टटेल 1600 पस्टनि थाखाय साख्रिनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन आङो जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ जेब्ला एडभार्टाइजमेन्ट ओंखारो बिथांमोनखौ एप्लाइ खालामनो थाखाय आं खावलायबाय आरोखि